बिटिआर गोरोबथा मावफुंनायनि नायफाम जथुम गोदान दिल्लीयाव 3 खनायारि जथुम थाबैनो आबुङै गोरोबथा मावफुंनो दाबि बर'फोरनि थामोनथा रैखाथिनि गोहोखौ बांहोनाय थांखियै थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव भारत सरकार आरो आसाम सरकारनि गेजेराव दुलाराय बर' फरायसा आफाद NDB आरो UBPजों बिटिआर गोजोन गोरोबथानि सागान जादोंमोन। नाथाय दिनैसिम बिटिआर गोरोबथानि दफाफोरा आबुङै मावफुंजानाय नुनो मोनाखै। बर'नि थामथि बिटिआर गोजोन गोरोबथानि सागानगिरि बारग' NDBनि गायसनगिरि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ दिनैसिम जोबथेसालियाव जोबथेजानानै थानाय नुनो मोनदों। बिटिआर गोरोबथाया 5 बोसोर बारलांनायनि उनावबो सागानगिरिया जोबथेसालियाव। बिटिआर गोरोबथा मावफुंनायनि खामानि सोलिगासिनो। मिरुनि मदि सरकार आरो हादोरसानि BJP सरकारा गोरोबथा मावफुंनायाव गोथौथि होदोंब्लाबो दासिम गोबां गोनांथार दफाफोरा मावफुंजायाखै। बेफोर दफाफोरखौ मावफुंनो दाबि खालामदों एबसुआ। गोदान दिल्लीयाव खुंनाय 3 खनायारि जथुमाव मिरु नखर मन्त्रि बिफाननि सा सानजानि लोगो नेहाथारि हादोरसा सरकारनि थान्दै आरो गोरोबथा सागानगिरि आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरजों नायफाम सावराय जथुमो। जथुमाव एबसुआ गोरोबथानि आद्रा थानाय दफाफोरखौ थाबैनो मावफुंनो दाबि फोरमायो। जथुमनि उनाव एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारिया खौरांगिरिनि सिगाङाव बुङोदि 6थि फारिलाइ बायदियै गोहो बांहोनांगौ। मेन अबजेक्टिव टू हल जे অগমেন্টেশন অফ বাউন্ডারি যিটো আছিলে এইটোৰ বিষয় য'ত কমিশন লেপছ হৈ গ'ল ইয়াৰ কাৰণে কমিশন গঠন কৰাৰ কাৰণে আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু ভাৰত সংবিধানত 125 যিটো এমেণ্ডমেণ্ট হ'ব লাগে য'ত মানে 6 শিডিউল কাউন্সিলৰ পাৱাৰ এণ্ড ফাংচনছ এডিশ্যন হ'ব চিটছ বঢ়োৱা হ'ব 46 মেম্বাৰৰ পৰা 60 মেম্বাৰ্ছলৈকে চ' বিভিন্ন যিটো কনষ্টিটিউচনেল মেটাৰ সেইটো ইমপ্লিমেণ্ট কৰাৰ ক্ষেত্ৰত আমি আহ্বান জনাইছোঁ আৰু অনাগত দিনত যিমান চেণ্ট্ৰেল ইনষ্টিটিউশ্যনছ আৰু অসম চৰকাৰৰ ইনষ্টিটিউশ্যনছ আছে এইবোৰক তেওঁলোকে যাতে অতি সোনকালে এষ্টাব্লিছ কৰিবৰ কাৰণে প্ৰচেষ্টাত আগবাঢ়িব। फारसेथिं कार्बि आंलंआव थानाय बर'फोरा हाजोआरि ट्राइबेलनि मोनथाय मोना। बे बिथिङाव बिटिआर गोरोबथा बायदियै कार्बि आंलंनि बर'फोरा हाजोआरि ट्राइबेल जागोन। बे दफाखौ मावफुंनो थाखाय 3 खनायारि जथुमाव दाबि फोरमायो एबसुआ। कार्बि आंलंৰ বড়োসকলৰ কাৰণে য'ত তেওঁলোকে ST হিল ষ্টেটাছ তাত নাপায় ইয়াৰ কাৰণে যিটো BTC একৰ্ড আৰু বিটিআৰ একৰ্ডত লিপিবদ্ধ হৈ অহা আৰু এইটো ক্ষেত্ৰত ভাৰত চৰকাৰে ইমপ্লিমেণ্ট কৰাৰ ক্ষেত্ৰত অতি সোনকালে এইটো ডিচিশ্যন ল'ব লাগে বুলি আমি আকৌ দাবী জনাইছোঁ কিয়নো তো ইয়াৰ কাৰণে বহুতো ৰাইটছ লেণ্ড ৰাইটছ আৰু বিভিন্ন ৰাইটছ যাতে তেওঁলোকে ইকুৱেলি কাৰ্বি আংলঙত থকাৰ স্বত্তেও এনজয় কৰিব লাগে ডিমা হাছাওত থাকিলেও এনজয় কৰিব লাগে ইয়াৰ কাৰণত ST হিলছ অতি সোনকালে কৰি দিব লাগে বুলি আমি এইটো দাবীটো আকৌ আজিৰ জইণ্ট মনিটৰিং মিটিঙত আমি আহ্বান ৰাখিছোঁ। बर' हालामाव BSC गोरोबथा BTC गोरोबथानि उनाव सोमावसारनाय सोलिबोबाय थाबाय। गोरोबथाया बर' हारिनि गावखुंथाय आबुं गोहोखौ होयैनि थाखाय सोमावसारनाय सोलिबोबाय थाबाय। बेनि उनाव जाबाय बर'फोरनि थामथि बिटिआर गोजोन गोरोबथा। दा बिटिआर गोरोबथा आबुं मावफुंजायाब्ला फिन सोमावसारनायनिबो इसारा होबाय एबसुनि दैदेनगिरिया। बेनि थाखायनो एबसुनि आफादगिरि खोरोमदाव औवारिया खावलायदों একৰ্ডখন হৈ গ'ল আৰু ইয়াৰ ক্ষেত্ৰত এই কাৰণে আমি নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আকৌ যদি এই একৰ্ডখন ইমপ্লিমেণ্ট নহয় তেতিয়াহ'লে এই 6 বছৰৰ যি প্ৰেচিডেণ্ট আকৌ 6 ইয়াৰ্ছৰ পাছত মানে আমি যদি ৰাস্তালৈ আৰু যাব নালাগে বা ৰেল পথ অৱৰোধত আমি যাব নালাগে বা বড়োলেণ্ড মুভমেণ্টখন আকৌ ইনিচিয়েট কৰাৰ ক্ষেত্ৰত যাতে গভৰ্ণমেণ্ট অফ ইণ্ডিয়া আৰু অসম চৰকাৰে আমাক বাউণ্ড নকৰে সেইটো আমি আহ্বান জনাইছোঁ। बिटिआर गोरोबथाया आबुङै मावफुंजायोब्ला बर' हारिनि थामोनथा रैखाथि आरो बड'लेण्डनि गावखुंथाया गोदान महर मोनगोन। मिरु आरो हादोरसा सरकारा बिटिआर गोरोबथा थाबैनो आबुङै मावफुंनो नांगौ। दा बाथ्राया जाबाय बिटिआर गोरोबथानि सागानगिरि रन्जन दैमारिया जोबथेसालिनिफ्राय उदां जागोन ना?
बेखौ लानानै सांग्रां नोगोरारिफोरनि गेजेराव गेदेर सोंथि बेरखाङो। ब्युरो रिपर्ट असम लाइभ 24 बड' लाइभ 24।